दिनै गलाघाट जिल्लानि उरियामघाटनि जे सुनाब धनतला गामि बे सुनाब धनतला गामिया 1974 मायथाइसोआवनो गायसनजानायमोन आरो बुंनो थाङोब्ला बे उरियामघाट बा धनस्री ओनसोलनि मोनसे मैखोम गामि बे गामियाव 75 नखरनिबो बांसिन नखरा रायजो जानानै दङ जाय गामियाव जों बुंनानै गावखौनो दुगानाय मोनो दिनै माने साइन्टिस्ट माने दिल्ली IIT आव माने एसोसिएट प्रफेसर हिसाबैबो बिजु बसुमतारी बिथाङा दङ आरो गोबां मास्टार डिग्री लानाय फरायसाफोर दङ डिफेन्सआव फरायनायफोर फोरोंगिरिफोर दङ जों बेखौनो लानानै दुगानाय मोनो आरो बे गामियाव गोदो गोदायनिफ्रायनो हारिमुनि बिथिङावबो गोबांथार जोंहा आखा फाखा दंमोन माइदांस्रि बर' हारिमु आफाद दैमालु क्लाब आरो बेयाव बे ओनसोलनि जोंनि आसाम नागालेण्ड बर्डारनि बयनिफ्रायबो सिगांसिन माने सरकारि जानाय स्कुलानो जाहैबाय पश्चिम धनतला माने बर' नङा बियो हारसा मिडियाममोन बे समाव गेजेराव बर' मिडियामबो दङमोन बाहाय LP स्कुला दा बे गामियाव दिनै थांनाय माखासे बोसोरनिफ्राय जुदियोबाबो गोदो गोदायनिफ्रायनो रायजोफोरा बे मागो दमासि बा भेलागुर जानाय फोरबोखौ जाबोबाय थायोमोन जानायनि फारसेल' नोजोर होनायखौ जों नुनो मोनोमोन दिनै जोङो मोनथामसो बोसोर सिगांनिफ्राय एसे आब्रुथि जों जानायनि हाबाफारिखौ जोंनि दानि लाइमोन जोंनि जे दैदेनगिरि बिथांमोनजों रायलायनायनि गेजेरजों जों लादों आरो बेयाव जोङो भेलागुर जानायनि मुङाव जानायल' नङा जों मोसानाय मेथाइ रोजाबनाय आरो जायगानि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बायदि बायदि आफादफोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों हांख्रायनानै लाबोयो दिनैबो जोंनि गेजेराव दंमोन धनस्री जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनन्द बड'सा आफादगिरि बिबेकानन्द बसुमतारी बे माने दखरा बियाब बाथौ धोरोमारि गौथुमनि आफादगिरि अन्जन बसुमतारी नेहाथारि खुंगुर बसुमतारी आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दंमोन लोगोसे जोङो सासे जायगानि लाइमोन मेथाइ रोजाबगिरि गुनिराम नार्जारी बिथाङाखौ लाबोदों बिथाङाबो गावनि मिलौदो गारांजों गोबां मेथाइ रोजाबनानै जोंनि गामिनि रायजो राजा आइ आफाखौ गोजोनग्लाय होदों जे जोंहा जेरैबादि जोंनि माहारिया खाथि गासा फोरबो मागो दमासि फोरबो ओंखाम गोरलै जानाय फोरबो बैसागु फोरबो लायो बे मागो दमासि फोरबोआ जोंनि मोनसे बेनि गेजेरजों एंगारनो हायै फोरबो जोङो पुस दानाव बा आघोन दानाव माइ हाखांनानै जों ओंखाम गोरलै जानायनि उनावबो जोङो बे मागो दमासिखौ खुंनायनि मोनसे हाबाफारि गुबुन गुबुन जायगायाव लानाय बादि जोंनि जायगायावबो लानाय जायो आरो नैबे समाव जों सानो जे नफ्रोमबो नखराव जुदियोबाबो थांनाय बोसोरथामसोनिफ्राय माइ गायनो हायाखै अब्लाबो बेनि राहाखौ जों गावनो खालामना लायो आरो जोंनि गामियाव गाहायै बिदि गय आबाद फाथै आबादबो दङ बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि रायजो राजाफोरा बे फोरबोखौ लायो दिनै जोङो बे फोरबोखौ खुंनो मोननानै आरो आंबो बे गामिनिनो सासे माने थागिबि हिसाबै बे गामिनि सासे माने बर' फिसा हिसाबै आं गावखौनो गोजोननाय मोनदों रायजो राजाफोरजों थाफानो मोननानै आं थांखि होबावदों फैनाय बोसोराव जाहाथे बेनिफ्राय आरो साबसिन हामसिन बा आब्रुथिनो जायो जोंनि जानाय लोंनाय भेलागुर हाबाफारिया थागोन बेनि अनगायैबो जोङो हारिमुनि मोनसे आयदा लानो नागिरदों मेथाइ रोजाबनाय मेथाइ माने खननाय आरो मोसानाय बे अकल गामिनिल' नङा जोंनि बे उरियामघाट ओनसोलाव धनस्री ओनसोलाव थानाय बर'नि जायफोरानोखि गोदान गोदान जाखारबोनाय बा गोजाम जायफ्रा मेथाइ रोजाबनाय फारसे आखा फाखा रोंगौथि गोनां दङ बिथांमोनखौ जों लिंनानै रोजाबनायनि मोनसे मन्च जौसां होनो थाखाय जों साननाय जादों आं बेखौनो बुंबाय आरो बे मागो दमासि फोरबोआव आं गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिनानै आं बयनिसिमबो गोजोननाय बावबाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं।
बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसअ गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।